हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दंजोबो दा गोदान साख्रिनि आपडेट लाना फैदों बेनो जाबाय स्टेट गभर्नमेन्टनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नोंथांमोना अनलाइन एबा अफलाइन खालामनांगौ ना मारै खालामनांगौ जों डिटेल्सखौ नायगोन दा क्लास 8 पासनिफ्राय डिग्री पाससिम नोंथांमोना एलिजिबल जादों स' लोगोफोर पोस्ट वाइसआव दा फार्स्टनि पोस्टआ जाबाय कामरुप मेट्र'निफ्राय फैदों जुडिसियारि अफिसनिफ्राय दा ग्रेड 4 हिसाबै जों बेखौबो नायगोन मारै एप्लाइ खालामनांगौ आरो सोर सोर खालामनांगौ दा गोबाव खालामा लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन डाइरेक्ट दिन्थिनोसै लोगोसे नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै बेखौ नायनो हागोन आरो अफलाइनसो नोंथांमोना बेखौहाय फिलआप खालामनानै बाय पस्ट एबा स्पिड पस्ट नोंथांमोना हरनांगोन दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा पोस्टआ पियन एन्ड सकेटार दङ दा पियन लेभेलाव नोंथांमोना एसटिपिअ सासे मोनदों बेयावनो एलिजिबल जागोन गासै पोस्टआ 7 दङ स' गुबुनाव हानाय नंला जास्ट नोंथांमोना पियनाव हागोन बेखौहाय स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानै नोंथांमोना स्पिड पोस्ट एबा बाय पोस्ट हरबानो जाबाय आरो लोगोसे एड्रेस दंखायो गाहायाव दङ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजाङै फिलआप खालामना हरो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै नोंनि सेल्फ टेस्टआव हरनांगोन अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन एन्ड बेनिफ्राय दा नोंथांमोना जायफ्रा पिडब्लिउडि केन्डिडेट नोंथांमोननि थाखायबो मोनसे पोस्टआ दङ आनरिजार्भ गासैबो नोंथांमोना बेयाव खालामनांगोन सेलारिखौ नोंथांमोना मिथिखाबाय बेखौ स्क्रिनाव नुगासिनो दंखायो एन्ड बेनिफ्राय गासैखौबो नोंथांमोना जाहाथे मोजां हरो इम्परटेन्ट डेटआ जाबाय 14 मार्चनिफ्राय एप्लाइ जागोन आरो बिनि लास्ट डेटखौबो जों दानिया नायनोसै फैदो दा बिनि लास्ट डेटआ 30 मार्चसिम थागोन 5 PM सिम जाहाथे बेखौ नोंथांमोना होयो बा नोंथांमोना स्पिड पोस्ट खालामना हरो एन्ड बेनिफ्राय माबोरै हरो होनोब्ला गाहायाव एड्रेस दंखायो एन्ड क्वालिफिकेसन होनोब्ला दानिया एसे चेन्ज जानायखौ नुनो मोनदों बाट बे मिस्टेकबो जानो हागौ नाथाय क्लास 8 पासआसो हायोमोन बाट बेयाव होदों क्लास 7 पासनिफ्रायनो अप टु 10 पाससिमल' नाथाय बेयाव लिरना होदों हु हेभ पास्ड HSLC माने एचएस पासआ अब्ला बिनि बाराबा नोंथांमोना बेयाव एलिजिबल जायानो अब्ला क्लास 7 पासनिफ्राय 10 पाससिमल' बे पोस्टआव हागोन बेखौ बेयाव लिरना होदों नाथाय क्लास 8 पास जानांगौ मोनगोन नाथाय बेयाव क्लास 7ल' बिथांमोना होदों एबा मिस्टेकबो जानो हागौ दा बेनि सिलेक्सन प्रसेसआ नोंथांमोनखौ जास्ट बायबा टेस्ट लागोन बेखायनो जाहाथे मोजां होयो आरो नोंथांमोनखौ कल खालामगोन एप्लाइ खालामनायाव मबाइल नाम्बारखौ जाहाथे होयो दा बेखायनो नोंथांमोना स्पिड पोस्ट खालामबा एनभेलपआव सोनानै बेनिफ्राय थाइबानि पस्टेल स्टाम्प नोंथांमोना स्टाम्पना हरनांगन लोगोसे बे एड्रेसाव नोंथांमोना जाहाथे 30 मार्चनि सिगां हरो दा बेनो जाबाय अफलाइन हिसाबै नोंथांमोननि ग्रेड 4 साख्रि एन्ड बेनिफ्राय जों दानिया गुबुन जबखौ जों नायनोसै जेराव ग्रेड 3 हिसाबै नोंथांमोना साख्रि मावनो हागोन स्पर्ट्स लेभेलाव दा बे जाबाय स्पर्ट्सनिफ्राय फैनाय आसाम स्टेटनि दा बेयाव नोंथांमोना जायखिजाया डिग्री पासनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन बेयाव गासैबो डिग्री पास जानांगोन दा फार्स्टआव दं जेरै हस्टेल वार्डेन दङ सासे हिन्जाव सासे हौवा 45 इयार्ससिम हागोन मेक्सिमाम 18निफ्राय स' बेयाव डिग्री पास नांगौ आरो एक्सपिरियेन्स दङबा बांसिन चान्सखौ मोनगोन एन्ड बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव सुपारभाइजार दङ अनलि मेलनि थाखायल' सासे पोस्ट दङ 18निफ्राय 45 इयार्ससिम 10,000 12,000 मोनदों सेलारिखौ नोंथांमोना नायना लादो बे पोस्टआ जाबाय टेम्परारि एबा कन्ट्रेक्चुवेल हिसाबै नोंथांमोना साख्रि मावनो हागोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव जों मोनबावगोन गुबुन पोस्ट दंबावो जाहाथे बेखौ नोंथांमोना नायलांबाय थायो भिडिअखौ बेनिफ्राय जोंहा लास्टआव मोनदों ट्रेनिं एटेन्डेन्ट आरो लोगोसे ट्रेनिं एटेन्डेन्टआ बेयाव मेल आरो लोगोसे मेल मोनबावदों अके बेखौ जाहाथे नोंथांमोना नायना लायो 10,000 सेलारि दङ 38 इयार्ससिम मेक्सिमाम बेयावबो डिग्री पास जानांगोन एन्ड बे पोस्टआ गासैबो कास्टआ एलिजिबल जागोन रावनिबो थाखाय बेयाव रिजार्भेसन गैया आरो बिनि लास्ट डेटआ 25 मार्चसिम थागोन स' नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ खालामनांगोन बेखौ बे जाबाय मेलजोंसो हरनांगोन अके मेलजों नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनाङा जास्ट स्केन खालामदो स्केन खालामनानै नोंथांमोना एटाच खालामनांगोन PDF फाइल खालामनांगोन आरो गांनै फट' कपिस कालारिं नोंनिखौ हरनांगोन आरो बे मेलाव नोंथांमोना सेन्ड खालामनांगोन आरो बिनि लास्ट डेटआ 25 मार्चसिम दायो सोलिगासिनो दङ स' बेखौ बे मेलाव जाहाथे हरो गासैखौबो जेरेक्स कपि खालामनाङा जास्ट स्केन खालामनानैसो नोंथांमोना स्केन खालामनानै PDF फाइल खालामनांगोन एनेक्सार ए दङ नैबे दङ बेयाव फिलआप खालामनानै नोंनि सापर्टिं डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना स्केन खालामनानै हरनांगोन अब्लासो नोंथांमोना बेयाव सिलेक्सन जागोन एग्जामनि थाखाय बा इन्टारभिउनि थाखाय बेनिफ्राय नोंथांमोनखौ लेंहरगोन कल खालामनानै इन्टारभिउ होनो थाखाय स' बेनोमोन नोंथांमोननि जबनि आपडेट एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव पस्ट अफिस साख्रिनि आपडेट लाना फैगासिनो दङ नोंथांमोना जाहाथे बेखौबो नेयो